बाला चेनेलखौ साबस्क्राइब आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो एन्ड शेयार खालामनानै हो। खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। आं मिथिया मालायफोरनि बायदि आंबो मोजां मोननाय होनो हागोन होननानै, नाथाय आं नोंखौ माब्लाबाबो दुखु खस्थ'आव थानोनो होआ। समाजाव मोजां जा गाज्रि जा जेब्लायबो आं नोंनि खाथियाव गसंनानै थाबाय थागोन। माब्लाबा आंनि गोसोआव साननाय फैयो, मिथिगौ ना? माब्लाबा नों आंखौ गारनानै थांगोन नामा होननानै। आं सानदों नोंखौ लानानै गोजोनाव थागोन आं होननानै, नाथाय बेफोर रावफोरा माब्लाबा आद्राथ' जाना थालाङा। गोसोआव सानबाय थायो नों आंखौ बावनानै थांगोन नामा होननानै। समाजाव जाय जेखि बुङा मानो खाथियाव थानानै जेब्लायबो अननायखौ होनो हायाब्ला बिदिब्ला बे जिउआव मानो नांगौ बेफोरबादिखौ। गोसोआव दुब दुब होनबाय थानाय बे सोदोबा मोजां मोननायजोंल' रुजुनानै थाया। गोसोआव गुबुन गुबुन साननायाबो हमलांनो सानो।